अमृतपुर CNI गिर्जायाव खुंगा थामथि लाइमोनफोरनि मावबादा खुंफुंदों फेग्रा मुवानिफ्राय लाइमोनफ्रा माबोरै बारग'नो थामहिनबा बोरै उदां जानो बे आयदाखौ लानानै मावबादा खुंफुंदों क'क्राझार जिल्लानि गसाइगाव मुखुमानि सिङाव थानाय अमृतपुर CNI गिर्जानि लांगोनायाव YEOC अदेबानि युथ इभेन्ट अर्गानाइजार कमिटिनि बानजायनायाव सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंदों मख'जाथावदि बे हाबाफारिखौ ओनसोलाव थानाय गासै लाइमोनफोरनि गाज्रि थासारिजों भुगिनानै थानाय ड्राग्स जौ जुवा फेग्रा मुवा लोगोसे गाज्रि आखुनिफ्राय जेन लाइमोनफ्रा सोलायनो हायोबा खाबु मोनो बेनि थाखायनो खुंनाय जादों होनना फोरमायदों गाहाय आलासि रिनय नार्जारिया। फैदो दानिया जोंनि खौरांनि गेजेरजों मा फोरमायदों आबुङै मिथिना लानि। गसाइगावनिफ्राय सदीप नार्जारिनि खौरां बड'लेण्ड बुब्लि। आफा इसोरा बाख्नाय जाथों आरो बेजों लोगोसे दिनैहाय आंखौ जे बे प्रग्रामनि सोमोन्दै गुसुं बुंनो थाखाय जे मिडिया बिथांमोनखौ आङो सिगाङाव हामबाय होनदों। आङो सासे मथामबिल हाई स्कुलनि सासे फोरोंगिरि। बे फोरोंगिरि हिसाबै आंखौ दिनै बे अमृतपुर जइन्ट पास्टरेटनि सिङाव थानाय थार्ड युथ केम्प बे बादाखौ लुनायाव आंखौ सासे गाहाय आलासि हिसाबै बिथांमोना आंखौ लिंहरदों। दिनै आंनि साबजेक्टआ जाबाय थार्ड सेसननि जे साबजेक्ट बेयो जाबाय ओभारकामिं साबस्टेन्स एब्यूज फेग्रा मुवानिफ्राय माब्रै युथ्सफ्रा बारग'नो बिनि सोमोन्दै आं दिनै गोबांथार बोसोनफोरखौ होनो थाखाय बे सुबिदाखौ होदों। बिनि थाखाय दिनै जोंनि लाइमोनफ्रा जोंनि बे जायगानि लाइमोनफोरखौ जोङो माब्रै जोङो फेग्रा मुवा बेसाद बाहायनायनिफ्राय बारग'होनो हागोन बिनि गोबां जोङो बे हाबाफारिखौ दिनै लादों आरो गोबां युथ्सफ्रा बेफोरबादि बे बादा मावनायनि गेजेरजों दिनै खौसेथियै बा इउनिटियै जोङो माब्रै खामानिखौ मावलांनांगौ आरो गावनि जिबनाव माब्रै देरगालांनांगौ बिनि सोमोन्दै जोङो गोबां बे दिनैनि बे बादायाव बा दिनैनि जे फेग्रा मुवानि बाहायनायनिफ्राय जोङो माब्रै बारग'नो हागौ बिनि सोमोन्दै जोङो बाइबेलावबो जोङो मोननो हायो। जेरै बोसोन बिजाबनि 23-29निफ्राय जोङो 35आव जोङो बे बिषयखौ जोङो मोनदों जे फेग्रा मुवाखौ बाहायोब्ला गोबां गथ'फ्रा दुखु खस्थ' मोननाङो सैनाङो नाङा फाङा बुजानाङो आरो जोंनि बाइबेलाव बेबादि बुंदों जे नोंसोरो बेखौ जोंख्लाबलायलायनाय गोथाव मोनब्लाबो नोंसोरो दालों जोंनि बाइबेलाव बे लिरनाय दङ। दा जोंनि गथ' गथायफोरखौ जोंनि बिमा बिफानि माखासे जाहोननि थाखायबो जोंनि गथ' गथायफ्रा डिप्रेसआव थाङो। जोंनि गथ' गथायफोरखौनो जोङो गथ' होननानै जोंनो खांनो बे फेग्रा मुवाखौ बाहायिफोर दा बिथांमोनाबो जोंनि बे समाजनि मानसिफ्राबो बे गथ'फोरखौ जोङो बोखांनो सेस्था खालामनांगोन। जेरै दिनै बे थार्ड युथ केम्पआव जोंनि युथ अर्गानाइजिं कमिटिफ्रा दिनै सेस्था खालामदों जोंनि युथ्सखौ फिउचाराव जेन मोजां बिसोरनि लाइफआ जायो बिनि थाखाय बे दिनैनि बे प्रग्रामखौ युथ्स अर्गानाइजिं कमिटिफ्रा बेखौ खालामदों। गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार। सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो। अब्ला मानोथो गोबाव खालामखो नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो। आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नाम्बाराव कल खालामनो हागोन।